Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय गासिबनिसिमबो आंनि YouTube फेमिलिफोर हेपि निउ इयार आरोना। बेनिफ्राय आंनि भिउवार्सफोरनिसिमबो। बेनिफ्राय जोङो नै दायो गामियाव थांनो ओंखारदों। गारियाव रेडि सोजोबखाबाय आरोना थफ्ला माने थांनानै गानहैनो थाखाय जि सोबाय। बेनिफ्राय कम्बलबो लालायदों आरोना जोङो। ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। एसे बेरायना फैनोसै आरोना गामियावबो। ओमफ्रायो दायो थांबाय थानोसै। स्कुल खुलियावनो थांना फैखानोसै आरो लोगोफोर। स्कुल खुलिबाथाय सोलाबनाय नङा नालाय, ओंखायनो दा थांबाय थानोसै जोङो। गोदो बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना आंजों लोगोसेनो थुफाबाय थादो लोगोफोर नोंसोरबो। फैयो जेबो गेलेया फिसा खारनो हायो गाखोनो बिराद मोजां मोनथ' बेयो बिजनि मोनफैबाय लोगोफोर जोङो दायो नै जुनालि दैया मोजां ना मोसौ गाखोनो कैसे कौन सुरा के लेके जाएगा और नहीं रहता है देखो गाइस हम अभी गांव में जा रही है। अभी हम क्या मिल गया? बिजली मिल गया है। मैगं बाजार मोनबायनो मैगं फानदों मोजां मोजांनो आइया माथो इदि फानदों ने फानजोब्बाय आरो लारि खफ्ला लानांगौमोनहाय अरेन्ज। ओमफ्राय नै लोगोफोर इयाव गारिखौ लाखिथ'नानै मेथाइ जानो नागिरनानै फिसालाफ्रा इयाव मेथाइ लाबाय नै देवखुरायाव बिजनियाव आरो ना बिजनियावनो ओरैहाय देवखुरायाव आरो मेथाइ बायदों आरो ना इयाव नै मा इयो जालायबाय दानो सासेयाव दावराव जागोन ना दा लाखादो। ओमफ्राय नै लोगोफोर पक'मन खादनो आगै लादो नै पक'मन खादनै लोगोफोर नुबानो लुबैयो आरो ना नै इखौ लालाय दार फेन्टास्टिकखौ लानाय बैखौ ओइ दार फेन्टास्टिकखौ लानाय बोरै ओमफ्राय नै मेथाइया माखौ लाखादो नागिरबावलायबायहाय बयबो लाबावलायबायसो नामा सुपारि खम जारला मेथाइखौ लानानै गारियाव गाखोफिनबाय लोगोफोर। ओमफ्राय नै ओरै जागासिनो नै फिसालाया नै थफ्ला थफ्लिया ओमफ्राय आङो गय जाबाय आरोना थांबाय थानोसैलाय दायो लोगोफोरनो इयाव लाखिथ'लायबाय आरो नै मा गामिमोनलाय लारु गामि ओमफ्राय बाथाबारि आरोना इयाव लाखिथ'लायबाय आरोना गारिखौ नै दसे ओमफ्राय मोनहैनोसै थाथ'सो थांनांगौ आरोना गथ'फ्रा एसे गोबानो ओंखारो बारा गारि गाखोनो हाया आरोना ओमफ्राय इयाव लाखिथ'लायबाय दसे ओमफ्रायो मोनथारसिगोन आरोना बारा गोजान गैला लारु गामिनिफ्राय ओमफ्राय नै ओरैहाय नै बेसरबारिया जि मोजां आरोना लोगोफोर नै बेसरबारियाव मा नागिरदों होननायसो जि मोजां आरोना रिल बानायनो आराम जादोंमोनहाय जायगाया बेसरबारियाव हासुखादो दै हासुनो ओंखारदोंबा आरो सोरबाफोर दे मोननोसैबो मोननायालाय नै बैग्रिया देराखैनो थांबाथाय जोङो लाखिनानै जालाङो आरोना न'खै थांबाथाय बैग्रिया नै गारिखौ लाखिनानै जालाङो आरोना लोगोफोर ओरैबो दं ओइ बेसरा जि मोजां मोनालायबाय थ' मोनाहैलायनोसैसो मालायनो लोगोफोर नै गामि मोनफैबाय आरोना लोगोफोर गामियाव फैदों आरोना ओमफ्राय मोनालायबाय आरोना लाखि फैनायावनो माने जोङो माने थाथ' फैनायावनो मोनालायबाय नै स्रांखौनो नुला आरोना जा मोनाखाबाय आरो
ओमफ्राय नै जि मोनाबाय नै लोगोफोर गामियाव फैदों मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय गामिनि फोथारखौ एसे खेबनोसै आरोना भिडिअ खालामसै आङो देखो गाइस हम मतलब गांव में आया है थोड़ा इधर आते आते रात हो गया ये है हमारा गांव देखो गाइस ये रास्ता लोगोफोर नै ओमफ्रायो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय न'आव मोनफैनानै नै ड्रेस सेरिस सोलायबाय साहाबो लोंखांबाय बेनिफ्राय दायो आं मानि थाखाय जोङो मानि थाखाय न'आव फैखो आरोना बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो आरोना लोगोफोर बेखौनो जानो होसोबोथारदों लोगोफोर देखायगासिनो दै ओमफ्राय नै लोगोफोर ना एवदों मा होनो गामिनि फुख्रिनि ना आरोना बेखौ रानदों जाहैदों आरोना सेरनै रानदोंनो आरोना सरि आराय केजिनो आरोना सेरनैनि बाराबाव आरो दंबावो नै एवख'लायनो हाला आरोना गिदिर गिदिर मासेयानो आराय केजि ए गिदिर गिदिरथारमोननो आरोना लोगोफोर मासेयानो आराय केजि जानायमोननो माने रायजोनि फुख्रि दं नालाय ओमफ्रायो बेखौ माने रायजोआनो राननाय जाबाय आरोना दा जोंबो बेखौनो जानो होननानै फैबाय आरोना माने न'आवबो जाख'नो हाया माने मानसि खम जाहैबाय नालाय न'आवबो लोगोफोर ओमफ्राय जोंबो जानो फैनाय जाबाय आरो दा एवगासिनोसै नै